माने जाहैबाय दाखालि थांनाय 28 तारिखनि हरनि मोनायाव 9टासो बाजिबायमोन दे आं मानसिया जायगायाव गैयामोन मानिकासाराव आं बर्डार एरियायाव भिजिट खालामनायाव बिजेपि पार्टिनिफ्राय आंखौ फाथायहरनायाव आं थांनाय जादोंमोन। बे समाव माखासे मानसिफ्रा फैनानै 9:30 सम रावबोथ' गैयामोन। बे समाव फैनानै आंनि दरजाखौ बिथांमोना खेबनै खेबथाम जोनानै थांदों। बियो सीसी केमेरायाव नुजादों। हयथ' न'नि मानसिफ्राबो नायनो रोङाखैमोन, ओंखायनो एसे लेट जादों। साननैनि उनाव बेखौ मोननायनो मैया मोननाय जादों सानसेनि उनाव। ओमफ्राय दा बाथ्राया बेनो, आंथ' दिनैसिमबो बिजेपिआव जइनिं जानायनिफ्राय खुनु मानसिखौ आं गाज्रि खोथाबो बुंफेराखै, बखियाखैमोनबो। नाथाय जाय बिथांमोना जोनानै थांदों बिथांमोननि नाम गुन जेबो गैयामोन। नाथाय बिथांमोना दा आं नुनो मोनबाय दसे एसे सिगाङाव बिथांमोना आंनि उल्थायै प्रेस मिट होदों। प्रेस मिट नायनानै नुबाय आं मानसिफोरखौ आं गासिबो सिनायो। जाय खाथियाव जिरायनाय बिसोर सासेयाथ' फुराना आंनिनो बिपिएफ थानाय समाव आंनिनो बिपिएफनि पिसिडिसिनि चेयारमेन। सासेयाथ' बनागाव समस्तिनिनो इउथनि जेनेरेल सेक्रेटारि। बिथाङा दहाय आं थाफानायाव बिसोर जिथु प्रेस मिट नुदों, बिथांमोना आंखौ मोनसे ब्लेम होदों। जोंथ' बेनाव दर्ज होनानै थाङाखैमोन, नाथाय बिथाङा जोंखौ थगायबाय थादों। 2017आवनो जों बिथांनो खामानिनि एजेन्सि फैसा होदों होननानै बुंदों। नाथाय बिथांमोना माब्ला होफैया, माब्ला होफैखो बिसोरनि फैसाखौ आं खिन्थु थाइसेबो नाजावनो मोनाखै। नोंथांमोना सोंनो हागोन बिसोरनाव थांनानै आंनि आखायाव होदों ना सोरनि आखायाव होदों। आं बिसोरनिफ्राय आखाइनिफ्राय थाइसेबो आं थाखा नाजावफेरनाया आंहा रेकर्ड गैया, आरो आं बिदि रावखौबो थगायफेरा। नाथाय आंजों गोबां मानसिफोर थायो, नो डाउट। हयथ' सोरबाफोरनि आखायाव होफ्लांदोंबा आंहा बुंनांगौ गैया, खिन्थु बिसोरनिफ्राय आं थाइसेबो थाखा लायाखै। बिथांमोना जुदि प्रुफ दंबा आंनो होफैदों, आं बेखौ बिजिरगोन। दा बिथांमोना गावसोरनो बुंनानै लाबाय, राजिब साराथ' बिदि बुंनो नाङामोन, जोंथ' दर्जोनो थाङाखैमोन मायाखैमोन होनलाबायनानै लादों दा मिडियायाव। हा गोसो गैयामोनब्ला, गोसो सिङाव गाज्रि नङामोनब्ला दर्जाखौ मानो जोनो? माबा मोनसे मोजां रायज्लायनांगौ गोसो दंबाथ' हाबनानै आरामसे रायज्लायनो हायोना, नङा होमबा? न'आव आंहा रावबो गैया, आंनि बिसि सासेल' दङ, फिसाजो सासे दंमोन ओइदिनखालि। आंथ' बाहेरायावखासो, बाहेरायाव थांदों। ओमफ्राय फैनानैसो खिथाबाय। गोबां मानसिखौ गाज्रि गाज्रि खोथाबो बुंलांदों। आरो बेल' नङा, बिपिएफनि माखासे फुराना जायजोंनो आंजों थाफाग्राफोर बिथांमोनानो आंखौ सम सम बेबादिनो प्रेसार होफैयो आरोखि, गाज्रि खोथा बुंलाफैयो। ओरै माबादों ओरै माबादों। नाथाय आंथ' दा थांनायनि आंहा सम्भब नङा, जिहेथु आङो बिजेपिआव आंहा गोबां बिबान दं। दा बिजेपि बिबान गोबां थानायलाय आं दा थांनो। दा बे जेबो नङा, बे मोनसे राजखान्थिनि सरन्द कनस्पिरेसि, बेखौ आं साननानै लादों। आरो जिहेतु आंबो दा गावनि बा देरहानायनि सार्थआव गावनि समस्थिखौ आं दा बिजेपिनि जानानै लासै लासैनो आङो हाबगासिनो दं आरो बुजायगासिनो दं रायजो राजाफोरखौ। रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोननानै गोबां रायजो राजा आंनाव फैयो, सोंफैयो। हयथ' बेफोरखौ नुनानै बिथांमोना हयथ' हिंसाबो जादों जानो हागौ। जिहेतु बिसोर बुंबाय थादों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव रावबो बिजेपि गैयामोन। बे राजिब बांगाल ब्रह्म, बे राजकुमार सिमनाथ बिथांमोनानो लाबोजेनबाय। बिटिसिआव बिजेपि गैयामोन, बिस्वजित दैमारि मोननानै लाबोबाय, रेवरा नार्जारि मोननानै लाबोबाय होननानै बिथांमोना बुंनायखौ आं खोनाबाय थायो। दा लासै लासैनो बिजेपिआ स्ट्रं जाबोबाय थानायलाय बेखौ नुहुरनानै बिथांमोना हयथ' बेखौ राजनितिक मोनसे खैसार सादों। बे आंनि केरियारखौ बिथांमोना दंस' खालामनो नाजादों, आं बेखौ साननानै नुहुरदों। जाहाथे बिथांमोना प्रेस मिटबो होलायथारबाय, जेब्ला नङै बाथ्राखौनो फोलानानै दिनैहाय थाखा एथ' लादों माबा लादों होननानै बिथांमोना बुंबाय। बेथ' एकदम नंखाय। बिथांमोना प्रुफ होफै, बबे थारिखआव आंनो फैसा होफैयामोन, बबे टाइमाव बिसोर मा ड्रेस गाननानै फैयामोन, मा गारि लानानै फैयामोन बिथांमोननो आंनो जुदि बेखौ बुंनो हायोब्ला मा, आंहा जथेस्थ' गावनो सोलिनो बिजनेसफ्राव आं लन लानानैबाबो बिथांमोननि थाखाखौ आं सुख'गोन जुदि प्रुफ दंब्ला। नाथाय दिनै आं बेखौ नुहुराखै, प्रुफ होनो हाया बिथांमोना, नेभार। खिन्थु जेबो नङा, बियो राजनितिनिफ्राय मारै आंखौ डाउन खालामनो, बिजेपिनिफ्राय मारै डाउन खालामनो हानो, बिजेपिखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय मारै होखारफिननो हानो, बे आस्लाखौ लानानैनो बिथांमोना बे खामानिखौ मावदों जानांगौ होननानै आं साननानै लादों। आं बेखौनो खावलायगोन, जिहेथु सारा भारतआवनो जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ बा बिटिसि ओनसोलखौ सान्थि जाबाय होननानै बयबो रायजो राजा बिथांमोना मिथिजोबसिगौ। आरो आं दा नुनो मोनदों, टाउन एरियायाव थायो हिसाबै आंबो
एसे एनै हा फुराना बिजनेस दं हिसाबै गोबां बिजनेसमेनफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै बाव दा जायगा लागासिनो दं। दा बेखौ नायनानै बेयाव सान्थि जाबाय जेला दिनै सासे नोङो MCLA एक्स एमनि न'आव दरजा जोफैनाय माने बे गिदिर अपराध हो होमब्लाथ' आं बादिनावनो जुदि जोयोब्ला बै गुबुन सादा सिदा मानसिफोरनाव जोनोलाय माथो टाइम नांगौ हयथ' बुलांगोनबो। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायो जाहाथे सेकेन्ड टाइम बा फिउचाराव बिदि जाहाथे बिदि गाज्रि खामानिखौ मावनाङा आं बेखौ खावलायहरो। जिहेतु बिथांमोना सानसे समाव आंनिनो वार्कारमोन। बेथ' नंगौ जे आंखौ बिजेपियाव थांनाय दुखु मोननायबो थाबाय। ओजोंहाय आंबो दा बिजेपिखौ स्ट्रं खालामनो बिराद जुजिगासिनो दं। बेफोरखौ लानानै बिथांमोना रागा जोंनायबो थाबाय। थेवब्लाबो दर जोनायनियाथ' बिसोरखौथ' दर जोनो थिनाखैना रायज्लायनो हायो फैनानै मोजाङै। आंनाथ' 24 घन्टा आंना गेटआ खुला थायो दा 10टा बाजिनिफ्रायनो। दा आं लोगो हमो गुबुन बिथांमोना बिदि जोला फैनाया थिग जायाखै। दा ओंखायनो फिउचाराव जाहाथे जिखुनु पार्टियानो जा जेसेबां पार्टि दं राजनितिक दोलोनि बे बिथांमोना जाहाथे बिदि खामानिखौ मावा बेखौ आङो सासे MCLA जानानै बयखौबो खावलायहरनाय थाबाय। जोब्बाय भिडिअ फुटेज थाजोब्बाय। आंखौथ' गोजौ लेभेलनिफ्रायबो बिराद सोंहरगासिनो दं FIR होनांगौ होनांगौ होननानै। खिन्थु आं मानसिफोरनि नामखौ मिथियामोन आङो FIR गावसोरनो दहाय आं नुबाय गावसोरनो माने मिडियायाव होना सिखार जाना लाजोब्बाय। जों जोहैदों जोनो होननानै थाङाखैमोन। जों जेब्ला नों फन हरबाबो हमा आरो मानसियानो गैया। दा उफाय गैया आङो आरो SP साहाबाबो सोंहरदों पुलिसफोरजोंबो रायज्लायना जों जा डिस्ट्रिक्टनि नेताफोर दं नै आसामनि नेता दं फैदों खबर लाफैदों। मानो होनोबा जोंनि इनचार्ज बिथाङाबो फैदों BJPनि नेता आरो नै जा प्रेसिडेन्ट दं आरो गोबां जा इउथनि ST मोसानिबो दं लिडारफोर। दा गावसोरनि सिखार जानाय बेलाथ' आंहाथ' उफाय गैया आंहा फिउचाराव सेफटिनि थाखाय आं केसखौ होनांगौ बायद' जाबाय आरोखि दा हैनाय जाबाय आं केसखौ। खिन्थु नोंथांमोनानो नुदों बे मबाइलावदि उदखारिफोरसो होननानै बुंदोंमोन नंगौना नङा? रावनिबोथ' मानसि नाम बुङाखैना। दा गावसोरनो समफ्राव लाबाय प्रेस मिडिया होनानै जोंनो थांदोंमोन होननानै जों जोदों होननानै जाय बुंग्रा बे नामखौ मिथिबाय जेब्लाथ' आं होनांगोन ना हो होनाङा होमबा? एसे खेबसे जोनायसै एसे गोरा जोयोब्ला थारमाने साबसिन नांहैयो खोमा बेनाव ओंखायनो जोनाय जादों होनबावबाय। होमब्ला बेथ' बे आल्टिमेटलि सुथा लानाय ना बियो सुथा लानाय ना बियो बे सुथा लानाय। आंबो ओरैनो गोरलैनो हगारनाय नङा। खिन्थु आंबो राजिब बांगालसोना आंबो मारै ओरैनो हगारनो आंथ' रावखौबो गिया। दा बिथांमोना गमामायैनो होथारदोंब्ला मोजाङै रायज्लायफै फैफेराखैनो बिसोर आंनाव आरो गावनि मानसियानो आंनि न'आव जोलाङोब्ला राजनितिया जिखिजाया आलादा जिनिस नंगौना नङा? मोनसे हिउमेनिटि ग्राउन्डआव रिलिसन होननायाथ' थानांगौ ना गावजों गाव सोमोन्दोखौ मानो सिफायनो नागिरो फालाय? राजनितिनि बुलायनाया आलादा सोमोन्दो आलादा जिनिस। बे सोमोन्दोखौ दिनैनो मानो दंस' खालामनो नागिरो फालाय जोंनि मानसिफ्रालाय? गावसोरखौनो बिराद गिदिर साननानै लादों नामा बिसोरो? दा आं होनदोंमोन बुखार दा गावसोरनो नुजानानै मिडियायाव होलाबायबाय फैसा हैदोंमोननो आंनो माब्ला होफैखो? दा जायखिजाया बेनो आं बेखौनो खावलायबाय जाहाथे भबिसत बिदि गावजों गाव दम होलायनाय आल्टिमेटलि दरजानाय माने दम होनाय आरो बेबो हरनि टाइम। दा बेखौ गुरैनो खावलायबाय जाहाथे सेकेन्ड टाइम जाहाथे बिदि दाजाथोंसै आरोखि। गोजोन्थों। खुलुमबाय मिडिया नोंथांमोनजों। दा दिनै जों राजिब ब्रह्म बिथांनाव खबर लानो फैदों। दाख्लै 28 थारिख मोनानि 9टायाव BPFनिनो कार्यकर्ताफ्रा फैनानै दर जोफैदों। दानि जुगाव बेबायदि दादागिरि राजनितिया जेरावबो सोलिया। जोंबो बुजिगौ खोथाफोरखौ ओमफ्राय दिनै FIR होनाय जाबाय बेखौनो जों खबर लादोंमोन। खिन्थु जों बुंनो नागिरो आरोखि BJP तरफनिफ्राय जिल्लानि जिहेथु जों डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टबो जों बिसोरखौ बुंनो लुगैयो BPF नोंसोरो राजनितिक दलाव दं नोंसोर खालामबाय था। रायजो राजा सोरखौ मोजां मोनो बे डेम'क्रेसि सिस्टेमाव दानि बिदि दादागिरिजों सोरखौबा डमिनेट खालामनानै सोरखौबा गोदनाव सेबनानै राजनितिखौ गेलेनाया बे दानि जुगाव बे सोलिया आरो आं बेखौनो हुंखार हरनो नागिरो। सेकेन्ड टाइम जुदि बे धरननि जोंनि कार्यकर्तानि सायाव जुदि बिदि NSC बिदि लाबावोबा सोरनावबा दर जोहैनाय सोरखौबा दम होनाय जों खिन्थु जिरायना थानाय नङा आरोखि। बे जिनिसखौ बिसोर बुजिनाया मोजां। खारन डेम'क्रेसि सिस्टेमाव गासिबो सोलियो। नोंसोरबो राजनिति खालामदों खालाम। जों BJPखौ मोजां मोनना फैदों जों BJP खालामदों। सोरबा UPPL जों दं UPPL खालामदों।
सोर बर'फ्रानो अनेक जायगायाव कंग्रेसावबो दंहैबावो दिनै CPM-आवबो दंहैयो BJP-आव फैनाया मा दाय जाखो बेनि थाखाय आरो दिनै BJP-आनो बर' जाथिनो सब किसु खालामना होबाय 8 शिड्युलाव बर' भाषाखौ दिखांना होबाय BTC एकर्ड खालामबाय BTR एकर्ड खालामबाय मेडिकेल कलेज जिखिनि जे बर' जातिनि थाखाय मावदों BJP-आनो मावदों कंग्रेसआ मा मावबोदोंमोन दिनै कंग्रेसाव थांग्राफोरखौ मानो जेबो बुङा BJP-आ बिसिनि थाखाय मानो एथ' गिदिर दाय मावखो दिनै BJP नङाबानो बर'खौ सिनायामोन भाषा आन्दलननि थाखायनो कंग्रेसजों जोङो मानसि बुथारजादों जाय भाषायानाखि जोंनो अधिकार रायलायनो अधिकार दं दिनै BJP-आ जोंनो मोनफ्रोमबो जिनिसखौनो रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामना होलांदों 6 शिड्युल 8 शिड्युलाव सोदों बर' भाषाखौ दा बेफोरबायदियाव फैनायाव जोङो मा बर' हारिनि जों मा अन्याय मावखो दा बेखौनो जों प्रश्न खालामनो नागिरो आरोखि BPF बिथांमोननि कार्यकर्तासिम जे BPF-आ बा BJP-नि सिन्था सरसाफ्रा जोंबो सानसे समाव BPF-निफ्रायनो फैनाय साफ्रोमबो जेसेबां BJP-आव कार्यकर्ता दं बे BPF-निफ्राय फैनाय दा BPF-नि थानाय समाव जों माखासे खामानिखौ जाफुंहोनो हायिनि थाखायसो जों सानदों BJP-आ नेसनेल दल आरो जों जिहेतु आथिं खुलुम खुलुमसो जोङो माबा खालामो जों दा BJP-आवनो थानानै BJP-नि जानानैनो रायजोनिनो मावनो होननानैसो जोंबो फैदों जोंहा अनेक जिनिसा मोनबावनांगौ दं बर' हिसाबै जों BJP-आव थानानै जों लबि खालामनानै जों मावनो हायो जों बयखौबो खावलायनोसो लुगैयो जों दाबो जुदि बर'फ्रा साफ्रोमबो BJP जाजोबनानै बर'आनो सालायगोन ना BTC-खौ BJP जाजोबनानै जोङो लबि राजनितिखौसो जों बिसास खालामनांसिगौ दानि सिलाय भारतनि राजनितिया जेबो बाहाय जों बिसास खालामनानैसो जों बर'नि गांनाय उखैनाय भबिसतनि थाखाय जों जाफुंहोनो हागोन आं बेखौ खावलायो बेखायनो द्वितीयते जाहाथे जोंनि कार्यकर्तानि सायाव बेबायदि माने मुगैथावथाव आखलजों जों दरजा जोबहैनाय सोरखौबा दम हैनाय बेखौ जाहाथे बन्द जायो नङाबा जों बिनि सायाव आयेननि बेबस्थाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों लानो हायो गोजोन्थों थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन